ओंथिया जाहैबाय आदाखौथ' मिथिखागोन ना आदायाथ' इउटुबार मानसि नङा होमबा इउटुबार मानसिफोराथ' माने ओरैनो खिलायनानै बा जकिं खालामनानै बुङोना जेनेबा 600 टाका बा 700नि बिजाबखौ बियो आदा थगायदो बेनो आंनि थाखाय 6 लाख डायमन्ड मिक्स खालामदों जाय हिनजाव गोदाननि अखा गोसा हाथारबायलै बेनिखायनो आङो खामसालियावनो एग्लिबाय आं अखा सिजाजोब्बाय रायजोफोरा